खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ कनिका बर'नि जिउ खहा जानाया बर' हारियाव सुफुंख' हायै खहा लाबोदों। थांनाय मोनानि 7 रिंगासो समाव हाबा जागोदान कनिका बर'आ गावनि फिसायजों बाजार थांबाय थानाय समावनो बाक्सा जिल्ला सालबारिनि राङापानियाव गंसे कारा कनिका बर'नि गाखोनाय गारिखौ सौख्लायफैयो। जाहोनाव कनिका बर'नि जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा रागा जोंखांनानै सौख्लायफैनाय गारिखौ अर सावनानै होयो। थांनाय मोनायाव बाक्सा जिल्ला सालबारिनि राङापानियाव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायाव जिउ गोमानाय आथिखालाव मिरु एबसुआव लोगो हारिमु नेहाथारि महरै बिबान लानानै खामानि मावबाय थानाय मुस्रिमा कनिका बर'नि गोथै सोलेरखौ नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गोबां गौथुमारि आफादनि दैदेनगिरिफोरा मान बावनायजों लोगोसे जोबथा बिदाय होबाय। दिनै जोबथा बिदाय होनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि कनिका बर'खौ एक्सिडेन्ट खालामनाया एक्सिडेन्ट नङा, बियो मोनसे मार्डार केससो। लोगोसे कनिका बर'नि गारिखौ सौख्लायफैनाय दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनो दाबि दैखाङो। लोगोसे मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङाबो दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे कनिका बर'नि जिउ खहा जानायखौ सुफुंख' हायै दुखु फोरमायनायजों लोगोसे दायनिगिरिखौ गोख्रों राहा लानो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायो खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। लोगोसे 127A नं राजा लामायाव पाठसालानिफ्राय साहा दावदारासिम स्पिड ब्रेकार नांगौनि दाबि दैखाङो खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। बिटिआरआव बर' रावजों लिरनाय बेनारखौ बोख्लायदों आसुआ। चिरां जिल्ला बिजनी दखरा आसुआ बर' रावजों लिरनाय बेनारखौ बोख्लायना असमिया रावखौबो सोसनफानो थाखाय दाबि दैखांदों। फुड एन्ड साप्लाइ मावख'नि बेनाराव इंराजि आरो बर' रावजोंल' लिरनाय बेनारखौ बोख्लायो आसुआ। बे मावख'नि बेनाराव बर' आरो इंराजि रावजोंल' लिरनानै असमिया रावजों लिरालासे असमिया रावखौ नेवसिगारदों होनना दखरा आसुआ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो थाबैनो बर' आरो इंराजि रावजों लोगोसे असमिया रावजोंबो बे बेनाराव लिरनो दाबि दैखांदों दखरा आसुआ। मिरु एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि महरै बिबान लानानै खामानि मावबाय थानाय गरेस्वर गुरमु गोजौ फरायसालियाव लोगो फोरोंगिरि महरै हाबा मावगासिनो थानाय कनिका बर'आ जाब्रबथायजों जिउ गोमानायाव बर'नि गोबां दैदेनगिरि आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', डक्टर अनजालि दैमारि बिथांमोना कनिका बर'नि जिउ खहा जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि मन्त्रि इउजि ब्रह्म, एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोनाबो दिनै दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।